आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम रोजा रोजा साबायखर। मानोना बिथाङा जोंनि बागुरुम्बाखौ बिश्व दरबाराव दिन्थिनो थाखाय बिथाङा गोबां नाजानायजों लोगोसे दिनै मोगथां महराव मोननो हासिगोन। मानोना फैगौ 27 जानुवारि 2026 इं मायथाइखालि जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैनानै जोंनि मोसानायखौ नायफैगोन। लोगोसे बेजों लोगोसे जोंनि बे बागुरुम्बा मोसानाया बुहुमनाङै गोसारनानै जों बर' हारिखौ, बर' हारिया जे मोनसे जोबोर समायना रमायना मोसानाय बागुरुम्बा मोसानाय दङ, बेखौ बुहुमनि सिगाङाव जों दिन्थिफुंनो हासिगोन। लोगोसे बेजों लोगोसे दिनैसिम खस्थ' खामै खामै मोसानाय फोरोंनाय, मोसानाय बायदिसिना अफिसियेल खामानियाव खस्थ' खामै खामै जोंनिनो हारिमु आफादनि आखान्थि नेहाथारि मानगोनां सन्जिब कुमार ब्रह्म बिथाङा दिनैसिमहालागै खस्थ' खामै खामै अफिसियेल खामानिखौ गासैबो टटेलि बिथाङानो मावजोबदों। लोगोसे बिथांनि नाजानायावनो दिनै जोङो बर' हिसाबै जोङो करिय'ग्राफार, मेइन करिय'ग्राफारखौ जों दिनै मोननो हाबाय। मानोना जोंनि मेइन करिय'ग्राफार हिसाबै थादों बारलाम्फा नार्जारि बिथाङा। लोगोसे टेकनिकेल करिय'ग्राफाराव दङ राजेश बर' आरो अन्जय कसारि आरो करिय'ग्राफाराव दंबावो, गोबां दंबावो, बेजों एसिसटेन्ट करिय'ग्राफार दङ। थ' बेबायदिनो दिनै बिथां सन्जिब कुमार ब्रह्मनि नाजानायावनो दिनैसिमावलागै बे पर्जायाव मोनफैनो हादों। लोगोसे बिथांखौ आं हारिमु आफादनि जानानै बा जोंनि तामुलपुरनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावनो लुगैयो। लोगोसे करिय'ग्राफार बिथां बारलाम्फा नार्जारि सारखौबो गोबां रोजा रोजा साबायखर बावनो लुबैयो, मानोना बिथांनि नाजानायावनो दिनैनि करिय'ग्राफारा साक्सेस जागोन। लोगोसे अन्जय कसारि आरो राजेश बर' बिथांमोनाबो करिय'ग्राफार, टेकनिकेल करिय'ग्राफार हिसाबै बिथांमोनाबो गोबां खामानि मावनायनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। लोगोसे आंबो तामुलपुर जिल्लानि जानानै आंबो सासे एक्सपार्ट कमिटियाव दङ। बिनिखायनो आंबो बिथांमोनखौबो हारिमु आफादजों लोगोसे गासै एक्सपार्ट कमिटिखौनो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिथां लोगोसे बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो लोगोसे बिमल बरा बिथां हारिमु मन्त्रि बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे जोंनि बारग' चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो गिबि समाव बिथाङाबो जोंखौबो गोबां हेल्प होदोंमोन। बेबायदि बागुरुम्बा मोसानायनि वार्कशप खालामनायाव बिथाङाबो गोबां हेफाजाब होदोंमोन। थ' बेबायदिनो दिनै जोङो बागुरुम्बा हिसाबै जोङो दिनै मुलुग दरबाराव दिन्थिनो हानो थांगासिनो। बेनिखायनो जों बिथांमोननि गासै दैदेनगिरि, लोगोसे मन्त्रि बिथांमोनखौबो जों आंनि जानानै, तामुलपुरनि जानानै आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। आं दिनैनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय, गोजोन्थों। गिबि गिबियावनो नैबे मेगा बागुरुम्बा दिन्थिफुंनायाव गिबिनिफ्राय जागायनानै दिनैसिमहालागै जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेल, सेन्ट्रेल लेभेल हारिमु आफादनिफ्राय गोबां खस्थ' खालामदों। खस्थ' खालामै खालामै दिनैनि फाइनाल रिहार्सेलसिम सफैनो हाबाय। मानोना बेयाव गासैबो हारिमु आफादनि सोद्रोमा बिथांमोना जोबोर खस्थ' खालामनानै दिनैसिम बे पर्जायाव सफैनो हादों। लोगोसे आरो 23 डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लागोन। बेयाव दङ सानजानिफ्राय डिब्रुगड़, चराइदेव, धेमाजि, मरिगाव, सनितपुर, बिश्वनाथ, अदालगुरि, तामुलपुर, बेनिफ्राय बाक्सा, बेनिफ्राय अदालगुरि, चिरां, क'क्राझार, गवालपारा, गुवाहाटी मेट्र', गुवाहाटी रुरेल बिथांमोना गासैबो बाहागो लाजोबगोन। बेयाव गासै 10,000 मोसाखावरि मोसागोन। आरो बे मोसानायाव 2 खालारनिफ्राय डेम' भिडिअ सोलिदोंमोन आरो 3, 4, 5, 6 बे खालाराव सोलिदोंमोन मास्टार ट्रेनारफोरनि ट्रेनिं। दिनै 8, 9, 10 बेयाव एलएसि लेभेलनि। ट्रेनिं सोलिगासिनो दङ। बेनि उनाव जोङो 11 थारिखआव जोङो गुवाहाटियाव सहैगोन। सहैनायनि उनाव 12 थारिखनिफ्राय जोङो 16 थारिखसिम रिहार्साल खालामो। रिहार्साल खालामनायनि उनाव जोङो 17 थारिख जों फाइनाल श'खौ नुनो मोनगोन।